हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय आङो दा मोनसे जायगायाव दंफैयो आरोना लोगोफोर आङो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन नोंथांमोना जोबजासिम नायबानो मिथिगोन आरोना दा आङो नै दाबसे जायगायाव दंफैयो मोनसे इनफरमेसन होनो सानदों आङो नोंथांमोननो दा खिन्थालांबाय थानोसै लोगोफोर नै जोंहानि बाजै मोना माने मोनसे रेस्टुरेन्ट गोदान खुलिदों आरोना बे रेस्टुरेन्टनि नामानो जाबाय नैबे काफे दा फेमिलि रेस्टुरेन्ट ओमफ्राय दा नोंथांमोना गाबोननिफ्राय फैनो हासिगोन आरो बेवहाय दा आङो लकेसनखौ नोंथांमोननो खिन्थागोन आरोना दिनैसो अपेनिं खालामदों माने दिनै नै 3 मार्चआव अपेनिं खालामनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय गाबोननिफ्रायहाय खुलिसिगोन नोंथांमोना गासिबो गाबोननिफ्राय मोनजासिगोन बेवहाय जाय फैयो माने लकेसना जाहैबाय पुराना स्टेट बेंकआवनो आरोना लोगोफोर नै आवगायनि स्टेट बेंक पुरानायावहाय खुलिदों बे रेस्टुरेन्टखौहाय लोगोफोर नै नायलांबाय थादो लोगोफोर लोगोफोर आंना थालांबाय माने लकेसना बाक्सा mushalpur पुराना स्टेट बेंकआव आरोना लोगोफोर नै बेयावनो खुलिनाय जाबाय रेस्टुरेन्टखौहाय गोदानै दा नोंथांमोना फैब्लानो जाबाय गासिबो लोगोफोर नै फिसाजोआ आंना रावजोंबो थानो नागिरथारा बिमाखौल' नांबाय थागो जेरावबो बिमाखौल' नांगोलै बिमा दसे नुवाबानो गाबो आब' बेयो गामिनि आब' माइनाव नैयो फैसा रिसिपसन आरो फैसा लाखिग्रा लोगोफोर नैनो बाजैया बेनो मालिका लोगोफोर ओंखाम जानि लोगोफोर अमा बेदर एवनाय दिनै माने बारा आइटेम बानायाखै आरोना लोगोफोर ओरैनो जास्ट अपेनिंनि ओरैनो जाहोदों आरो मानसिफोरखौ न'निखौहाय आइटेमफोरा बेफोरनो आरोना दिनैनिया लोगोफोर अमा बेदर बइलिं खालामनाय जाय साखनि थाखनि दंजोबो आरो लोगोफोरनो नैयो अमा बेदर एवनाय लाब्रा ओमफ्राय नै बेनो रेस्टुरेन्टनि मेनुआ बेनो आरोना ओमफ्राय माने गासिबो लिरनाय गैजोबा साफायबावगोन जाखांबाय लोगोफोर जाखांनानै आब'जों आंजों ओरैनो दंफैयो थांसै दसे थानानै नोंसोर फट' लादोंबा आंनि भिडिअ एसे मोजां लाबाय आं मालिकखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर